गिबिथारावनो साफ्रोमसिमबो गोजोननाय बावहरबाय। आङो दिनै बे समाव दोंसे बिग्रायारि खन्थाइ सुजुनानै आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय फैफिनदो नों बिफा। अब्ला खन्थाइखौ बे समाव आवरायनोसै। फैफिनदो नों बिफा, नेनानै दं आं नोंखौ सना, अननायजों बोजबनो उदां बिखायाव हनै नोंनि बिर जोहोलाव दावहारु लोगोफोरा। सोमखोर सिलागां रनसायग्रा बिरग्लाबमोनहा गोथौ अरनबारिनिफ्राय फैफिनजोब्बाय। बिखुङाव गोहोगोरा सिलाय बमा बारुद बानानै आखायाव देरहासार उदांस्रि फिरफिला। बिरहो बिरहो रंजा खुसि गावनि आंगो गामियाव। रंजानायनि दोहौ सिखारदों दिनै बर'नि गामियाव। खाम सिफुं सेरजा जथानि खुसिनि बाना बोहैदों बर'नि अखोराङाव। साफ्रोम बर'नि खुगा खुगायाव जै बर' हारिनि जै, जै बर' बिमानि जै। आय' आंनि जिउ बाबु आंनि खुगाया दिनै नाथाय बबि सोलेरनि थैया गोदौग्लाबा दोंफ्रोमबो मोदोमनि खोमोनफ्रा स्रं स्रं गसंबाय। खाज्लं खाज्लं नागिरबायदों उसाव बादाव गोदोना फोलाव फोलाव नोंखौ बिफा। हालाय हाफाय खाराव माराव नोंनि लोगोफोर दावहारु हानजानि गेजेर गेजेर गोरलै गथ'खौ बिखायाव गोबाथाबनानै आखायाव गांसे गोथार आर'नाइ लानानै गानहोनो गोदोनायाव देरहासारनायनि नेरसोन। आय' बाबु बिफा, नों थारै बर'नि बिर जोहोलावमोन। नों थारै बर'नि नासयजानाय सोबखोजानाय गादब जानायखौ उदांस्रि खालामनो थाखाय गावखौनो गाव बाउसोमदों। बर' हारिनि नुनाय सिमां बड'लेण्डखौ दाफुंनो थाखाय। आय' सना आंनि जिउ बाबु, नुनो मोना माथो दिनैनि समावबो नोंखौ। मेगनजों ज्रिं ज्रिं मोदै बोहैबाय। बिखा बिख्लो थुख्रा थुख्रा सिरिलांबाय। दाख्राय दाख्राय हब्रा हब्रा गाबनोसो गोसो जाबाय। आय' सना आंनि जिउ बाबु बिफा, गोमोरलांसिगोन नामा आंनि खाफालनि सिन्दुरा आख' फाख'। उसाव बादाव गेब्लेनाय सोलेरखौ बुरखाय बुरखाय नेनानै दं आं दाबोनो नोंखौ बिफा। फैगौबा फैगौबा फैफिनदो नों बिफा। अननायजों आंनि खाथियाव बोहैनाय मेगननि दुखार मोदै नों खुगाफैदो। रानस्रावनाय सोलेर आंनि नों गोजोन होफैदो। बिदिब्ला दिनै खन्थाइया एसेयावनो जोब्बाय। जै बर' हारिनि जै, जै बड'लेण्डनि जै, जै NDFB नि जै।